जों कुसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशन जानानै गसाइगाव डिस्ट्रिक्ट बी डिविजन फुटबल लीग कुसुगाव जनखौ जोङो थांनाय 7 जुलाइ 2024 निफ्राय जोङो बेखौ आरम्भ खालामदोंमोन। गासै 1 मास 18 दिन सोलिगासिनो दङ। दा बेयो बी डिविजन लीगआ जोंहा गेलेयै गेलेनानै दिनै सेमिफाइनाल सेकेन्ड सेमिफाइनाल खेला जाबाय। दा जोङो बे लीगखौ कुसुगावनि R&D फिल्डआव जों बेखौ सालायबाय थादों। बेवहाय टटेल जोंहा 33टा टीम दङमोन आरो बे 33टा टीमनि गेजेरावनो खेलाखौ जोङो 1 मास 18 दिन सालायनो गोनां जादों। दा मैयाहाय जोंहा फार्स्ट सेमिफाइनाला गेलेनानै थांबाय। बेवहाय जलेश्वरी जनता क्लाब भार्सेस देमदेमा मिलन ज्योति क्लाबनि गेजेराव जादोंमोन आरो बे खेलायावहाय जलेश्वरीया 2 गल आरो मिलन ज्योतिया 1 गल। दा बेवहाय जलेश्वरी क्लाबा जनता क्लाबा 2 गल बा 1 गलनि फारागथियाव बिथांमोना देरहासार जानो हादों। दा बिथांमोना फाइनालाव थांबाय आरो जोंहा दिनैहाय सेकेन्ड सेमिफाइनाल हिसाबै जोंहा कुसुगाव ओनसोल क्लाब आरो बिनि गेजेराव दङ जोंहा जुनियर स्पर्ट्स क्लाबनि गेजेरावहाय दिनै सेकेन्ड सेमिफाइनाल जागासिनो दङ। दा नैबेयाव जे सेकेन्ड सेमिफाइनालाव जाय देरहागोन बेनो जनता क्लाब जलेश्वरीनि गेजेराव 25 तारिखआव जोंहा फाइनाल जागोन। दा बेवहाय 25 तारिखआव जिहेतु जोंहा फाइनाला जागोन, बेवहाय जोङो गोबां हाबाफारि लानाय जादों। बेवहाय जोंहा कालचारेल प्रग्रामबो लानाय जादों आरो जोङो बे क्लजिं सेरेमनियाव जे 25 तारिखआव जानो गोनां क्लजिं सेरेमनि, बे क्लजिं सेरेमनियाव जोङो गोबां आलासि लेंहरदों। जोंहा बेवहाय EM बिथांमोन फैगोन आरो गोबां जोंनि ओनसोलनि जातीय संगठन नि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों हांख्रायहरदों आरो बेवहाय गोबां अफिसनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों खावलायहरदों। गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौबो जों खावलायहरदों। ओनसोलनि गावबुरा बिथांमोनखौबो जों खावलायहरदों आरो बे टीमाव जाय बिथांमोनहा बाहागो लाफैदोंमोन बिथांमोननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि क्लाबनि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायहरदों। दा बे 25 तारिखआव जानो गोनां जे क्लजिं सेरेमनियाव जोंहा गोबां हाबाफारि लानाय जादों। ओंखायनो जे 25 तारिखआव जानो गोनां जे सेरेमनि क्लजिं सेरेमनि, बे समावहाय बयनिसिमबो बेलासिनि गोजोननायखौ जासिहरग्रोबाय। नोंथांमोनखौ दिनैनि समाव बे समावहाय लेंहरनायनि माखासे जाहोन दङ। नोंथांमोननि गेजेरजोंनो जों माखासे खोथा रायजो राजानि सिगाङाव फोरमायहरनो सानदों। जों कुसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशन जानानै गसाइगाव डिस्ट्रिक्ट बी डिविजन फुटबल लीग कुसुगाव जनखौ जोङो थांनाय 7 जुलाइ 2024 निफ्राय जोङो बेखौ आरम्भ खालामदोंमोन। गासै 1 मास 18 दिन सोलिगासिनो दङ। दा बेयो बी डिविजन लीगआ जोंहा गेलेयै गेलेनानै दिनै सेमिफाइनाल सेकेन्ड सेमिफाइनाल खेला जाबाय। दा जोङो बे लीगखौ कुसुगावनि R&D फिल्डआव जों बेखौ सालायबाय थादों। बेवहाय टटेल जोंहा 33टा टीम दङमोन आरो बे 33टा टीमनि गेजेरावनो खेलाखौ जोङो 1 मास 18 दिन सालायनो गोनां जादों। दा मैयाहाय जोंहा फार्स्ट सेमिफाइनाला गेलेनानै थांबाय। बेवहाय जलेश्वरी जनता क्लाब भार्सेस देमदेमा मिलन ज्योति क्लाबनि गेजेराव जादोंमोन आरो बे खेलायावहाय जलेश्वरीया 2 गल आरो
मिलन ज्योतिया 1 गल दा बेवहाय जलसिरि क्लाबा जनता क्लाबा 2 गल बा 1 गलनि फारागथियाव बिथांमोना देरहासार जानो हादों। दा बिथांमोना फाइनालाव थांबाय आरो जोंहा दिनैहाय सेकेन्ड सेमि फाइनाल हिसाबै जोंहा कचुगाव ओनसोल क्लाब आरो बिनि गेजेराव दङ जोंहा जुनियर स्पर्ट्स क्लाबनि गेजेरावहाय दिनै सेकेन्ड सेमि फाइनाल जागासिनो दङ। दा नैबेयाव जे सेकेन्ड सेमि फाइनालाव जाय देरहागोन बेनो जनता क्लाब जलसिरिनि गेजेराव 25 तारिखआव जोंहा फाइनाल जागोन। दा बेवहाय 25 तारिखआव जिहेतु जोंहा फाइनाला जागोन बेवहाय जोङो गोबां हाबाफारि लानाय जादों। बेवहाय जोंहा कालचारेल प्रग्रामबो लानाय जादों आरो जोङो बे क्लजिं सेरेमनियाव जे 25 तारिखआव जानो गोनां क्लजिं सेरेमनि बे क्लजिं सेरेमनियाव जोङो गोबां आलासि लेंहरदों। जोंहा बेवहाय EM बिथांमोन फैगोन आरो गोबां जोंनि ओनसोलनि जातीय संगठन नि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों हांख्रायहरदों आरो बेवहाय गोबां अफिसनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों खावलायहरदों। गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौबो जों खावलायहरदों। ओनसोलनि गावबुरा बिथांमोनखौबो जों खावलायहरदों आरो बे टीमाव जाय बिथांमोनहा बाहागो लाफैदोंमोन बिथांमोननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि क्लाबनि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायहरदों। दा बे 25 तारिखआव जानो गोनां जे क्लजिं सेरेमनियाव जोंहा गोबां हाबाफारि लानाय जादों। ओंखायनो जे 25 तारिखआव जानो गोनां जे सेरेमनि क्लजिं सेरेमनि